ओइ फैयो सोर फैयो फैयो बेखौ नायनाया आइ गुन्थुखान बिदि जालायनायदों हनै बुदुलिनो बुदुलि जादों dia खानायखौ बिसि खोमाया सादेरानो mana नेना थादोलाय आरोबाव जोङो नै दा जोङो दा भिडिअनि थाखाय फैबाय दैलामबारियावहाय जों दस्रा दैलामबारियावसो फैदों दे जों सामफ्रामबो दैलामबारि फैयो नामा जों दस्रा दैलामबारियावसो फैदों जों फैनायाव भिडिअ बानायनोसो जोङो दान्दिसे माने क्रिसमासनि थाखाय भिडिअ बानायनो फैदों ओमफ्राय स' नोंथांमोना बयबो नेना थाथ'दो भिडिअखौ जा हायो नोंथांमोननो बानायनानै देखायनो नाजानोसै ओमफ्राय स' नोंथांमोना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट बायदि बायदि ओमफ्राय जायफ्रा मोजां मोनो बिदिनो अनबाय था मोजां मोनो रावबो गैया जों सानैल' फैदों ओमफ्राय खेबग्राफोरबो गैया नालाय उफाय गैया जों सानैजों फैबाय भिडिअखौ आंनि लादोंमोन आरोना ओमफ्राय खानाय नखलानो जाया एकदमबारे गुबाय थायो माने बै खाग्रा फिथा दंमोन ना बे फिथाया एसे माबा जाबाय मोजां थाला गोरा थाला आरोना बिनि थाखायनो आं भिडिअ बानायनो मोनासै ओमफ्राय नै आं जिरायनासो दङ दा बानानै बरिं आङो दा नै बेखौहाय बानायनो नागिरदों नै बेयो दा देलायगासिनो दं आरोना दे माबा देलाय ख्रै दा बानायगासिनो दं आरोना नोंथांमोना नायनो हागोन नैनि जिरायनायखौ समाज साइमरिखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन बाय बाय